खुलुमबाय गिबियावनो गोजोन फुंबिलिनि आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायनाय आरो हामलायनायखौ नोंथांमोननिसिम जासिहरग्रोनाय थाबाय। आसा खालामो बयबो मोजाङै दङ। नोंथांमोननि थाखाय आं मोनसे गोदान खौरां लानानै नुजाथिफैलायबाय। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ जोबजासिम खोनासंलांगोन। दिनै बिटिसि बिसायख'थि दिनै बिटिसिनि गासै बियाबावनो भट होनाया जागोन। नाथाय बे बिसायख'थिनि सानसे सिगाङावनो दुंहाव थासारि सोमजिदों उदालगुरि जिल्लानि 37 नं धोनस्रि बियाबाव। गाग्लोबजानाय सुबुङा फोरमायथिनाय बादिब्ला धोनस्रि बियाबनिनो UPPL दोलोनि माखासे सोद्रोमाफ्रा फैनानै BPMनि सोद्रोमाफोरखौ हरनि 10 रिंगासो समाव बलेर' गारिखौ बुफाय बुसि खालामनायजों लोगोसे पार्सनेलिटि एटाक खालामदों। बिथांमोना मोखाङाव सि गोसोम गाननानै आंखौ गाग्लोबदों। जोंनि धोनस्रि बियाबाव बेबादि गाग्लोबनाय जाथायखौ नुनो मोनफेराखैमोन, नाथाय गिबि खेबनि थाखाय बेबादि हिंसायारि जाथाय खालामनायखौ नुनानै दुखु मोनदों। बिथांमोना जुदि जोंखौ माबाफोर गाज्रि खामानि मावनायखौ नुदोंब्ला जोंखौ सोंखारि राय, नाथाय जों रावखौबो सोंखारियाखै आरो गावबा गाव दोलोनि थाखायसो खामानि मावगासिनो दङ। जों रावनिबो हेंथा खामानि मावाखै होननानै बुंथियो गाग्लोबजानाय BPFनि सोद्रोमाया। मैया आसामनि मुंदांखा जुबिन गार्गनि गोथै देहाखौ नायनो थाखाय गोबां लाख सुबुंफोरा थुबुर जादों गुवाहाटी नोगोराव थानाय सरुसजाय स्टेडियामाव। जुबिनखौ मोजां मोनग्रा गोबां लाख सुबुंफोरा सरुसजाय स्टेडियामाव थांनानै जुबिननि जिउ गैयै देहाखौ बिबारजों मान बावहैदों। मैयानि सानाव जुबिनखौ नायनो थाखाय थांनाय गोबां लाख सुबुंफोरा थुबुर जानायाव गोबां सुबुंफोरा थट गैयै जादों। मिथिनो हानाय बादिब्ला गासै 10 नि बांसिन सुबुंफोरा मैयानि सानाव थट गैयै जादों। थट गैयै जानाय सुबुंफोरखौ लोगो लोगो देहा फाहामसालियाव लांनानै फाहामथाय होनाय जायो। जायखिजाया समावनो एरेस्ट खालामजानो हागौ नर्थ इस्ट फेस्टिभेलनि अर्गेनाइजार सेमाकानु महन्तआ। मिथिनो हानाय बादिब्ला सेमाकानु महन्त आरो सिद्धार्थ शर्मानि हेंथायै CIDआ केस रेजिस्टार खालामदों। मख'नो गोनांदि हार्टथ्रब जुबिन गार्गनि हरखाब रुंसारि जानायाव सेमाकानु महन्तनि आखाइ थानो हागौ होननानै सन्देह खालामनाय जादों आरो बिखौ जुबिन गार्गखौ बुथारनायनि अजद दैखांदों। सिंगापुराव खुंजानाय नर्थ इस्ट फेस्टिभेलाव जुबिन गार्गखौ हांख्रायनानै लांनाय सेमाकानु महन्तजों लोगोसे सिंगापुराव जुबिनखौ मदद खालामनाय गासै सुबुंफोरखौ जुबिननि अबथिरा जिउ गोमानायनि दाय जाबसिननाय जादों। बिसायख'थिखौ लानानै 28 नं गयबारि BTC बियाबावबो सोमजिदों हिंसायारि जाथाय। मिथिनो मोननाय बादिब्ला तामुलपुर खकमारि BPF हान्जानि मावथिफोर आरो PCDCनि बारग' मासिगिरि दीपक बरुवा UPPL दोलोनि मावथिफोरखौ पिस्तलजों गावथारनायनि हुमखि आरो गंसे गारिनि ग्लासखौबो बुख्रुबनाय जाथाय सोमजिदों। बे जाथायाव UPPL हान्जानि TCLCCनि मासिगिरि पबित्र कुमार नार्जारिया जोखोम जादों आरो बेजों लोगोसेनो जाथायखौ लानानै मैया तामुलपुर पुलिस थानायाव गसर दैखांदों आरो दायनिगिरिफोरखौ गोख्रों साजा होनो थाखाय खावलायदों। चिरां जिल्लानि काजलगावआव गावनि डिउटि खालामबाय थानाय समावनो सासे आसाम पुलिसनि जिउ खहा जायो। मैया सानजौफुआव डिउटि खालामनो थांनाय समाव हरखाबै देहानि लोरबांथि नुजानायलाय बिथांखौ फाहामथायनि थाखाय जोहोलाव सोमब्ला देहा फाहामसालियाव लांनाय जादोंमोनब्लाबो नाथाय बिथाङा देहा फाहामसालियावनो रुंसारि जायो। BTC बिसायख'थिखौ लानानै फारसेथिं दावराव जाबाय थानाय समावनो बेराफारसेथिं बेनि खाबुखौ लानानै सिखाव खावनाय जाथाय सोमजिहोदों माखासे दुथां सुबुंफोरा। मिथिनो हानाय बादिब्ला निज्लागुरि हिरिम्बाफुरियाव हरनि समाव खाबु लानानै दुथां सिखावफोरा गंसे न'आव रायजो राजानि दोननाय दामग्रा देग्रा आगजुफोर खमैबो 8,000 नि बांसिन मुवा आगजुफोरखौ खावनानै लाङो होननानै फोरमायदों। बेखौ लानानै गोथौयै दुखु मोननाय फोरमायदों जायगानि सुबुंफोरा। BTC बिसायख'थिखौ लानानै दिनैसिम बिसायख'थि जानायसिमहालागै दुंहाव थासारि सोमजिदों BTC ओनसोलाव। मिथिनो हानाय बादिब्ला हरनि समाव जिथि दुवार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव थानाय थाइखाजुरानि दालाइसा एबसुनि मावख'खौ BPF दोलोनि सोद्रोमाफोरा गाग्लोबनायनि गोख्रों अजद दैखांदों। जाथायखौ लानानै चिरां जिल्ला एबसु आरो जिथि दुवार दख'रा एबसुआ गोथौयै दुखु मोननाय फोरमायनायजों लोगोसे दायनिगिरिफोरनि हेंथायै थानायाव केस थिसननाय जाबाय होननानै फोरमायदों। आरो बे जाथायखौ लानानै जुदि पुलिसआ जेबो रोखोमनि राहा लामा लायाब्ला एबसुआ जिरायनानै थाया होननानै गोख्रों अजद दैखांदों। दारकुसि प्राइमारी UPPLৰ কৰ্মকৰ্তাসকলে নিজৰ দলীয় কৰ্মীৰ খবৰ ল'বলৈ গৈছিল। তেনেতে তিনিপুখুৰীত BPFৰ এছাম মদ্যপান লোকসকলে পুলিচৰ দৰে তেখেতসকলে গাড়ীত তালাচী চলাইছিল আৰু পইচা পাতি আছে নেকি বুলি সেই তালাচী চলাইছিলে। জিলা BPFৰ ব্লক BPFৰ কৰ্মকৰ্তাসকলে সেই স্থানত উপস্থিত হৈছিল। লগত লাঠি আৰু এজন ব্যক্তিৰ হাতত পিস্তল আছিলে। সেই পিস্তল দেখুৱাই তেখেতসকলে আমাক ভাবুকি দিছিলে, মৃত্যুৰ ভাবুকি দিছে যে গুলিয়াই দিম এনেকুৱা। এতিয়া মই তেখেতসকলক বুজালোঁ যে ৰাজনীতি এনেকুৱা ৰাজনীতি হ'ব নালাগে, যে আজিৰ তাৰিখত এনেকুৱা ৰাজনীতি যদি কৰা যায় তেতিয়াহ'লে বিভিন্ন দিশত সমাজৰ ৰাইজৰ এইবিলাক অসুবিধাৰ সন্মুখীন হয়।
তাৰ বাবে মই তেখেতসকলক বুজাইছিলোঁ।